कनभिक्टेड खालामबाय बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबल नङा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेयैनो मिजिंथियो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन। भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअनि थांखिखौ हमनो हानाय नङा। आरो बेजों लोगोसेयैनो आं आसा खालामो नोंथांमोनहा चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसेयैनो बेल आइकनखौबो थुनानै लादो प्लिज। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि माखासे बर' गामिफोरखौ बिटिआरआव एबा बिटिसिआव सोसननानै लानो हाबाय। बे मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जाबाय। नाथाय बिनि गेजेरावनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दुखु गोनां खौरांबो दङ। बा दुखु गोनां खौरांफोरखौ नोंथांमोनहा हयथ' मिथिखागौ। बिटिसि एग्रिमेन्टनि उनाव बिटिसि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बिएलटि बारग' बिएलटिफोरनि केसफोरा गासिनाबो जोबजोबलांबाय। बेजों लोगोसे बारग' बिएलटिनि माखासे सोद्रोमाफ्रा गोबां साख्रि मोनदों। सोरबाया इन्टारभिउ होनानै मोनदों, सोरबाया इन्टारभिउ होआलासिनोबाबो मोनदों। मानोना बेखौ एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोफाखानाय जादोंमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बारग' एनडिएफबिफोरनि थांनानै थानायनि लामाया बेसेबां माने मोजां, बे जाहैबाय सन्देह गोनां। आरो बिनि अनगायैबो मोनसे दुखुनांथावसिन बाथ्राया जाहैबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों कनभिक्टेड जाखानाय माखासे जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिएफबिफ्रा गनाय नङा। बे खोथाखौ आं बुङाखै, बे खोथाखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदो। किसुमाना सुक्ति जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जाखादों। जेल अर्डार होजानाय मानायफ्राबो सुक्तिनि सिगाङावनो जाखादों। दा बेनिखायनो जायफोर कर्टआ दायि होननानै प्रमान मोननानै जेल अर्डार होबाय, कनभिक्टेड खालामबाय, बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबल नङा। आयेननि गेजेरजोंनो माबोरैहाय दाय गैया जाखो, दाय गैयि बेखौसो देखायनो हानांगोन आरो अब्लासो गगोन। दिनै जोंहा सानै फासि अर्डार जानानै दं। बेबो जोंनि सुक्तिनि सिगाङावनो जादोंमोन। सुक्ति बेनिफ्राय गोबां सोरबा लाइफ इमप्रिजनमेन्ट दं, सोरबा हयथ' 12 इयार्स बिदि इमप्रिजनमेन्ट बिदि अर्डार मोननाय दं। बिथांमोननि गासैबो फ्रायानो सुक्ति जानायनि सिगाङावनो बेबायदि कनभिक्टेड डिक्लेयार खालामजानाय। गथै एनडिएफबिनि गासैबो जे साकरि मोनजोबगोन बेबो नङा। बे इन्टारभिउ होनांगोन कसुमत। जाय इन्टारभिउ फंसेबो उत्तर होनाय बेबायदिखौथ' सोनाय नङा सरकार। इन्टारभिउथ' होनांगोन। माथ्र बैसोनि खेथ्रआव बा एजुकेसननि खेथ्रआव, क्वालिफिकेसननि खेथ्रआव जों रिलेक्सेसना मोननो हागौ आरो बेबो खोब बेदि बेसेबां लागोन बे दाबो फिक्स माबा जायाखै। खिन्थु रिक्रुटमेन्ट जागोन आरो बे सिभिलियानफोरबो जागोन आरो एनडिएफबिनि केडारफोरबो जागोन। दासिमहालागै डेट फिक्स खालामनाय जायाखै, माला जागोन आरो खैजन लागोन बिदिबो फिक्स जायाखै। आरो बे नायनो समाव मा जायो। बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे गबिन्द बसुमतारी सारा मा बुंदों। बिथाङा जोबथारनायाव मा बुंदों, नायनि समासो मा खालामो। बिदिब्ला समखौसो जों नेनानै थानांसिगोन। बेजों लोगोसेनो दुखु गोनां आरोबाव मोनसे खोथा, जाय बारग' एनडिएफबि बिथांमोनहा हारिखौ सिबिनायनि मुङाव हाग्रायाव थानानै दिनै न'आव फैबाय। बिथांमोनहा उइदाउट इन्टारभिउ सासेबो साख्रि मोननाय नङा। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेनो, बिथांमोनहा हाग्रायाव लेखा फरायनो थांदोंमोन ना हाथियार लानानै हारिखौ सिबिनो थांदोंमोन। बे मोनसे प्रश्न जाबाय। दानिया मोनसे फिसा भिडिअ दंबावो, बेखौबो नायदो। बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो? आंनि पार्सनेल अपिनियन, आं नाथाय बे भिडिअखौ नायनानै रंजादों। आरो आं जेसेबां रंजादों
बिनिख्रुइ आं बांसिन दुखु मोनदों। दुखु मोननाया बेनो, साननो नाङा जे सनितपुरनि बा बिश्वनाथनि माखासे गामिफ्रा बिटिआरआव हाबनायनि थाखाय दुखु मोनदों, नाथाय आं बिनि थाखाय रंजादों। नाथाय आं दुखु मोननाया जाहैबाय बिथांमोना जेब्ला हेलिकप्टारनिफ्राय ओंखारदों अब्ला रायजो राजाफ्रा माइकजों गोबां दैदेनगिरिफोरनि मुंखौ लानानै गोबां मोजां मोजां स्ल'गान होदों। बे जोबोद मोजांनि बाथ्रा। नाथाय मोनसे थालांदों, मोनसे स्ल'गाना थालांदों। बेयाव सासे गेदेमानि मुंखौबो लायोब्ला आङो गोसोआव गोजोननाय मोनगौमोन। बिथाङा जेरावखि थाया मानो, बिथांनि महरा गैयाब्लाबो बिथांनि मुंखौ जुदि बेयाव रायखांनानै खेबसेल' रन्जन दैमारि लं लिभ, रन्जन दैमारि जिन्दाबाद, NDFB लं लिभ होननानै बुङोब्लाबो आं गोजोनगौमोन। मानोना बिटिआर एग्रिमेन्टआव रन्जन दैमारि सारनिबो माबा दं, कन्ट्रिबिउसन दं, आरो लोगोसेयै जोबथेसालियाव थानाय जेसेबां बारग' NDFBफोर दं बिथांमोननिबो मेनलि कन्ट्रिबिउसन दं। बिनिखायनो बेयाव मोनसे थालांनाय बायदि आं मोनदों, बिनिखायनो आं दुखु मोनदों। बेजों लोगोसेनो आरोबाव गुबुन मोनसे दुखु मोननाया जाहैबाय आंनिया, जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो रन्जन दैमारि सारखौबो जोङो बख'नो हानाय नङा, आरो बेजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय जोंनि माखासे बिर जोहोलावफोरखौबो जोङो उदां अख्राङाव लाबोनो हानाय नङा। बिनि थाखाय आं माखासे खोथाखौ लानानैनो दुखु मोनदों। आंनि दुखु मोननायनि रिजना बे आरो। आच्छा, दा बे जानानै थांबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जों थांदिनि। गुबुन मोनसेया जाहैबाय रबिराम नार्जारि सार, जाय सोनाब क'क्राझार 29 नं LAC-नि जाय MLA, बिथाङा गाव सरकाराव गैयाब्लाबो गावनि माखासे नाजानाय एबा सरकारनिफ्राय माखासे फान्डफोरखौ मोनबोनानै बिथाङा समाजनि माखासे खामानि मावनो आखायाव लादों। बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायदो। आंनि 29 नं पश्चिम क'क्राझार समस्तिनि सिङाव थानाय नेपालपारा 2 नम्बर बे गामिनि अंगनबादि सेन्टाराव जिहेतु मोनसे न' गैयामोन, आरो बे न' गैयैनि थाखाय जोंनि बेवहाय मावनाय जायफोर अंगनबादि हेल्पार आरो जोंहा वार्कार बिथांमोन दं, लोगोसे बे अंगनबादि सेन्टारनि जेसेबां जोंनि बेनिफिसियारि गोरलै गोरलै गथ'फोर दं, बिथांमोनहा गासैबो गोबाव समनिफ्राय थोजासे खस्थ' मोनबोनो गोनां जादोंमोन। आरो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ खोनानानै आङो आसाम गभर्नमेन्टआ आथिखालाव दुलाराय आसामावनो अंगनबादि मडेल सेन्टार बानायनायनि जेखिनि माखासे स्किम लादों, बे स्किमनि गेजेरावनो जोंनि MLA-फोरनो जेखिनि माखासे खाबुखौ होदों, गाव गाव समस्तियाव बबे बबे अंगनबादि सेन्टाराव न' गैया बेफोरखौ सायख'नानै न' लुफुंनायनि थाखाय, बिनिनो गेजेराव आं दिनैहाय नेपालपारा 2 नम्बर अंगनबादि सेन्टारखौबो सायख'नानै बेयाव लुनो थाखाय मोनसे सेंसनखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनाय जाबाय। आरो बेनिनो दिनै बे न'खौ लुफुंनायनिनो मोनसे गिबि आगान हिसाबै बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो न'नि जे लुनायनि थाखाय जे खुन्थिया गायसननाय, बेखौ ओनसोलनि आइ आफा रायजो राजा आरो आंनि BPFनि मावथि दैदेनगिरि बे ओनसोलनि गासैखौबो लाफानानै, लोगोसे जोंहा CDPOबो दं दतमानि ICDS प्रजेक्टनि, आरो सुपारभाइजार बिथांमोनबो दं। गासैबोनि खौसे मददजों दिनै जोङो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय, न'नि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां जोङो मावफुंनो हानाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ, गोजोन्थों, जय बर' हारिनि।